गावगा बिजनेस मालाय सायनो ओरै साय रे थिबुदु साय ओरै साय माथि सादा गय थादों ओरै साय माखौ जाबाय थादोंलै माइथाव फैबाय थादों बांद्राय साइड सांनाङा दंग'फ्राव गासैगोनबो सिद्दा थाय थिगो खोलामा मेदामबो दे हाबाय सिद्दानो गैला आरो हाबाय देरबोगासिनोसो दैयानो नै सप्तासे माने माइ गोनजामोन बेयाव दंजोबबाय नांथाबानो सिद्दा थांबा